हेलो लोगोफोर गुड मर्निं टु यु लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर आङो दासो सिखारदों आरोना आरो मामियाबो दासो सिखारदों आरोना नै जोंना नाव दं मामि हेल' होनदो हेल' होनदो हाय होनदो थ' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेइल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं दिनै मानि बागै भिडिअखौ बानायदों लोगोफोर थ' बे थाम्बनेइलाव होनाय जे सेंग्रा बेयो माने रुंसारि जानानै थांबाय बिथाङा माने साख्रि मोनसिगौमोन आरोना साख्रि मोनहांहांआवनो बिथाङा आसखान्दायै माने रुंसारि जानानै थांनांगौ जाबाय आरोना लोगोफोर बिथाङा बर' बाजारनि बिथाङा माने गावनि सासे लोगोजों सुइस गेटआव दुगैनो थांनायाव माने बिथाङा गोथौ दैयाव माने दुगैनायाव बिथाङा रुंसारि जानानै थांबाय आरोना माने बिथाङा सानस्रिनो रोङामोनबो जानो हागौ नङा नङा लोगोफोर गासिबो माने एखे जाया सोरबाया सानस्रिनो रोङाबो जानो हागौ नोंथांमोना सानस्रिनो रोङोबाबो माखासेया सानस्रिनो रोङा नंगौना नङा सोरबाया सानस्रिनो रोङो सोरबाया सानस्रिनो रोङा नंगौना नङा लोगोफोर थ' थिग बेबायदिनो माने रुंसारि जानानै थांबाय आरोना बे सासे मानसि जे बिथाङा बर' बाजारनि बिथाङा जब मावसिगौमोन बिथाङा साख्रि मोनबायमोन होननानै खोनानो मोन्दों लोगोफोर बिराद माने दुखुनि खौरां लोगोफोर जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि माने मोजां मानसिफ्रा बेफोरबायदिनो माने थाबैनो रुंसारि जानानै थाङो नंगौना नङा लोगोफोर जोबोद दुखुनि खौरां आरोना खालि थैनाय बे माने बोथोराव आं थैनायल' खोनागासिनो आरोना थैनायल' नुगासिनो आरोना जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा जोंनि बर' हारिखौ माने लोगोफोर आं दिनै दुखुजों माने भिडिअ बानायनाय जादों लोगोफोर दिनै जोबोद दुखु मोनदों बेखायनो माने भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर सासे मानसिया एथ' गिदिर देरनानै माने सानस्रिनो रोङालासिनो माने बेफोरबायदि दैयाव दुगैहैनायखौ आं जोबोद दुखु मोनदों आरोना माने रं मोनदों आरोना आरो बै लोगोआ जे दुगैफानाय लोगोआ जे मानो बासायनो हायासै आं बेखौ सानदों आरोना बिथाङा एफा गोथौ दैयाव सानस्रिनो रोङालासिनो मारै दुगैखो आं बेखौ सानदों आरोना थ' साननो गोनां बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर माब्रै जानो मोनखो बेफोरबायदिया आं बेखौ सानदों आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरदो थ' नोंथांमोना बांसिन मिथियो जानो हागौ आंनिफ्राय डिटेल्सखौ नोंथांमोना फुल डिटेल्स मिथियोबा खोन्थाहरदो आरोना लोगोफोर थ' आङो दिनै भिडिअखौ बानायनाय जादों मानि थाखाय लोगोफोर नोंथांमोनजों जास्ट सावरायनो थाखाय आरोना थ' माब्रै जालांखो माब्रै रुंसारि जालांखो थ' बेखौ आं नोंथांमोनजों माने सावरायनो थाखाय आं भिडिअखौ बानायनाय जादों आरोना मानो होननानै बुङोबा नोंथांमोना खोन्थाहरबासो आंबो मिथिगोन आं खोन्थाहरबासो आंनि नलेजखौ खोन्थाहरबासो नोंथांमोनाबो मिथिगोन आंनि रोंगौथिखौ मिथिनाय मानिखौ खोन्थाहरबासो नोंथांमोनाबो मिथिगोन नंगौना नङा लोगोफोर थ' बेखायनो नोंथांमोनजों माने एसे सावरायनो होननानै भिडिअखौ खालामनाय जायो आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनै आं जोबोद दुखु मोनदों जे बिथाङा दि सरकारि जब मोनहांहांआवनो माने मोनखासिगौमोन आरोना माने मोनखाबायानो थिग बे समावनो माने बिथाङा रुंसारि जानानै थांनांबाय आसखान्दा नंगौना नङा लोगोफोर बिथांनि न'खरावबो जोबोद दुखु दाहा नांनानै दं जानो हागौ थ' आं बेखौ सानो आरोना बेखायनो नोंथांमोननि थाखाय माने भिडिअखौ बानायनाय जादों आरोना थ' लोगोफोर मा होनबावनो मानसिनि जिउ नंगौना नङा माब्लानि समाव मा जायो रावबो बुंनो हाया थ' आं जोबोद दुखु मोनदों माथो र' नै ओरै हनै मामिया गाबगासिनो आरोना गाबहां जागासिनो हनै मामि नै नाहरदो हनै हाय होनद' हाय होनद' थ' लोगोफोर आं एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय मोजां भिडिअ लाबोबाय थागोन लोगोफोर बेयो आंनि फिसाजो आरोना किउटि बसुमतारी ने मामि हनै किउटि बसुमतारी होनदों हनै थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय